इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरिज 6 जननि 4 बालाबनि 15 सिरियावहाय जोंखौ बुंदों इसोरा जोंखौ अनो बेखौ जोङो मिथिगौ आरो फोथायो। इसोरा अननायाव जाया थायो बियो इसोरनियाव थायो आरो इसोरा बिनियाव थायो। बे बाइबेल सिरिजनि गेजेरजों जोंखौ दिनै इसोरा फोरमायदों इसोरा जोंखौ अनो होननानै जों दिनैहाय मिथिगौ बेखौ जोङो मिथियो आरो फोथायोबो। नंगौ इसोरा दिनै जोंखौ अनो मानोना सुबुं माहारिया पाप मावनायनि जुनै जोङो थैनाय फारसे थांबायमोन। जों मोदोम हिसाबै थैबाय आरो आत्मिक जिउ हिसाबैबो जोङो थैबायमोन। नाथाय जोंखौ अननायखाय गावनि सासेल' बिसा हौवा फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ नोंनि आरो आंनि थाखाय हरबाय। बेनिखायनो इसोरा अननाय होनना बुंदों। जायनि जिउआव अननाया थायो बे मानसिया इसोरजों लोगोसे थाग्रा मानसि आरो अननायाव जाया थायो बे इसोरनियाव थायो होनना बुंदों। जायनोखि जिउआव अननायजों गावखौ सुफुंनानै थायो बे इसोरनियाव थानाय जायो होनना बुंदों। आरो जों जुदि इसोरनियाव थायोब्ला इसोराबो जोंजों लोगोसे थायो होननानै बे बाइबेल सिरिया दिनैहाय जोंनि थाखाय फोरमायदों। बेनिखायनो जों दिनैहाय जिउआवहाय जोङो अनलायनो जों सोलोंनि। मानोना बाइबेल सिरिया बुंदों जाय अननायाव थायो बे इसोरनियावनो थानाय जायो होनना बुंदों आरो इसोराबो बेबायदि मानसिजों लोगोसे थाबाय थायो होननानै बुंदों। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन। गोजोन्थों।